गोबां जायगायाव एबा गोबां दख'रानि मावख'आवहाय बैसागुनि मावबादा बेखौ लानाय जादों। बेखौ मानि थाखाय लानाय जादों आरो मा थांखि लानानै लानाय जादों? नंगौ, जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोंबो दिनै सोनाब गफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गाहाय मावख'नि लांगोनायाव जोङो 1 एप्रिलनिफ्राय जागायनानै जि मिरुनि बिथोन बायदियै बैसागु मावबादा बे हाबाफारिखौ देग्लायबो लादों आरो अन्य बोसोरावबो बा गामाखालि बोसोरावबो जोङो बोसोरफ्रामबो लाबाय थायो। थांखिया बेनो, उद्देश्यआ बेनो जि फैबाय थानाय इयुन जोलै उन्दै उन्दै लाइमोनफोरनो जे जोंनि हारिनि जि मोनसे फोरबो, गिदिरथार फोरबो आरो गिबिसिन बा सेथि फोरबो, जेरै जोंनि बर'आव बिदिनो बैसागु फोरबो, मागो दमासि फोरबो, बिदिनो कार्तिक फोरबो, बिदिनो गोबां फोरबोफोर दङ। थिग बिनि बेलायावनो दिनै जोङो नैबे गाहाय गिबि जि फोरबो, बोसोरनि गिबिसिनथार जि फोरबो, बेखौ नोजोर बोनानै बिथांमोननो जि उन्दै उन्दै लाइमोनफोरनो जोंनि आसार खान्थि गासैबो बिथिंखौ बा बैसागुनि माखासे अर्थफोरखौ आरो गोदोनि समाव बैसागुनि ओंथि आरो दानि आथिखालनि बैसागुनि जि ओंथिफोर माबायदि एसे एनै सोलायबोदों आरो इयुनाव जों बोरै लाखिलांबाय थानांगोन नैबे फोरबोफोरखौ, थाखोनि उनाव थाखो, पिरियडनि उनाव पिरियड जि लाइमोनफ्रा नैबेखौ हमथाना लाखिनो थाखायनो आरो लोगोसे जोंनि हारिमु, बे हारिमु आसार खान्थि कला कृष्टि गासैबो बिथिंफोरखौ जेन हमथाना खाबथानानै इयुन जोलै लाइमोनफ्रा इयुनाव लाखिलांबाय थानो हायो, नैबे थांखिखौ नोजोरखौ बोनानै जोङो नैबे हाबाफारिखौ मिरुनि बिथोन बायदियै, जिल्लानि बिथोन बायदियै बोसोरफ्रामबो लाबाय थानाय जायो। जोंनि गोबां बर' सुबुंफ्रा खाम, सिफुं, सेरजा बैफोरखौ गारनानै इलेक्ट्रनिक जि गोदान मडार्न दामजु बैफोरजों मोसानायखौ नुनो मोनो। मा दा बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो जोंहा गुबुनारि बा सोनाबारिनि माखासे मिउजिकजों गोरोबफ्लेनायाव जोंहा बादा दङ। मानो होननानै बुङोबा जोंहानो बर'हा आंगोनि आंगो जिथु दामजुफोर दङ, खाम, सिफुं, सेरजा, जथा, गंगोना आरो बैफोर गासैबो दामजुफ्रा दिनै जोङो GI टेग मोननो हाबाय आरो बे दामजुफोरखौ गुबुन हारिया जोंनिफ्राय सेनानै लांनो हानाय नंला आरो इयुनाव जोङो बै दामजुफोरनि जि देंखोफोर, जि बिनि मिलौदो जिखिनि देंखोफोर ओंखारनाय, बेखौ इयुनाव लाखिलांबाय थानांगोन। बिनिखायनो जों गुबुनारिफोरजों, गुबुनारिनि मिउजिकफोरजों जि गोरोबफ्लेनाय जि लाइमोनफ्रा गोरोबफ्लेनो मोजां मोनो, बेखौ जोङो हमथाना लाखिनांगोन आरो लोगोसे जोंनि मिउजिकफोरनि जि दामजु देंखो दामसानि जि मिलौदो देंखोफोर, नैबेखौ जोङो लाइमोनफोरनो जोङो सोना होनांगोन आरो गासैबो लाइमोनफ्रा दिनैनि दिनाव जोंनि जि आंगोनिबो आंगो जि हारिमुनि जि देंखोफोर, बेखौ बरायना लानांगौ होननानै जोङो बे समाव आं खावलायो। दिनैनि जे बैसागुनि मावबादा बेवहाय नोंथांखौहाय आलासि महरै लिंहरदों, बे समाव आं जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि गहपुर हालामनि सोनाब दख'रा बर' फरायसा आफादनि दैदेननायाव दिनै बैसागुनि मावबादाखौ आजि सप्तासेनि उनावहाय दिनैहाय जोबथा खालायबाय आरो बेखौ आंखौ गाहाय बेखेवगिरि हिसाबै मावबादानि सोमोन्दै बुंनो थाखाय लिंहरनो थाखाय आं बिराद गोजोननाय मोनदों। जाहाथे जोंनि बर' हारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जोङो गाव गावनि हारिखौ बा जोंनि बैसागुखौ बा जोंनि हारिमुखौ बोरैहाय आवगायलांनो हागोन, बिनि सायाव उन्दै उन्दै गथ'फोरखौ जाहाथे गियान होनायाव जोंहा बयबो आबहावा लानायनि थाखाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव नैबे दख'रा सोनाब दख'रायाव बर' फरायसा आफादनि जिथुनाखि मावबादा बेखेवनाय, बेवहाय जोबोद मानसिफोर लोब लोब बयबो गथ'फ्रा, सोलोंसाफ्रा बाहागो लानायनि थाखाय आं गोजोननाय मोनदों। जाहाथे इयुनावबो बियो जालांबाय थाथों होननानै आं माने गोजोननाय मोनदों आरो। खायसे जोंनि बर'नि धोरोमारिफ्रा बैसागुखौ फालिनाय नुनो मोना, दा बेनि सायाव मा बुंनो सानो? बेथ' जोंनि धोरोमजों थांनो नाङा। मानो होनबा बैसागुआ धोरोमजों लोब्बा गैया। बे जोंनि मोनसे हारिनि फोरबो, जाय जोंनि आखल आखुथायखौ जोङो हारिनि जिथुनाखि गाननाय जोमनाय, दामनाय देनाय, बियो जोंनिनो आखुथाय। बेखौ दिन्थिनायाव जोंहा धोरोमजों खोथा गैया। जाय जेखि धोरोमानो जाया मानो, जों सानना ला, जों आमेरिकायाव थां, रासियायाव थां, नोंथांनि फोरबोआ मा, उत्सबा मा होननानै सोङोब्ला जों माखौ खिन्थानो? जों बैसागुखौ खिन्थानांगोन।
आरो बैसागुआ हारिमु हारि धोरोमजों मानो थाखाय लोब्बा गैया होनना बुंबा दाउ खौवौआ मा लोब्बा दं? दाउ खौवौआथ' धोरोम गैया, बे दंफां फांसेयाथ' धोरोम गैयाना। बे मिथिंगायारिनि मोनसे जाथाय बियो। बे मिथिंगायारिनि गेजेरजोंनो जोङो मानसि महरै सुबुं माहारियै जों बे बैसागुखौ फालिफादों। जोंनि बै दाउथु खौवौ फुल एबा दाउथु बिबार बेथ' नोङो धोरोमजों खोथा थायाना। दाउ खौवौ गाबनाया धोरोमजों खोथा थाया, लाफा सायख' धोरोमजों खोथा गैया। बे जाहैबाय मिथिंगाजोंसो खोथा दं। आरो बे मिथिंगाया बोसोराव 12 मासथ' जायाना, बै बैसागु समावसो जायो। बेनिखायनो धोरोमनि खोथा गैया बियो। दामनाय देनाया बेहाय गावबा गावनो थानो हागौ प्रत्येक सुबुंनावनो, खिन्थु धोरोमजों बियो लोब्बा गैया आरो। बेनिखायनो बैसागुखौ जाय फालिया बे आसामनि थागिबि नङा होननानै जों बुंनो हायो। जों माखौ सिनायथि होनो? भुमिपुत्र एबा हानि फिसा होननानै जोङो जोंनि हारिमुखौ दिन्थिनांगौब्ला बे भुमिपुत्रनि ओंथियाव जोङो नोंस्रा मा फोरबो दं होनना बुंब्ला जोङो बैसागुखौ खिन्थानांगोन। मा हारिमायारि मोसानाय दंबा बागुरुम्बाखौ खिन्थानांगोन, खेराइखौ खिन्थानांगोन। बे गावबागाव धोरोमनि। नाथाय हमजुवा हिसाबै जोंहा नैबे मिथिंगायारिजों जोंहा रुजुजानाय गोरोबनाय बे बैसागुआ धोरोमजों लोब्बा थानो नाङा। आङो लोब्बा गैया होननानै सानो आरो।